हरखाबै बन्द रायजो सरकारनि मावख'आरि खामानिफोरा 4 साननि थाखाय बन्द रायजो सरकारनि इ-अफिसफोरा मानोना 8 दाननिफ्रायनो दान बान्था मोनाखै सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा फैगौ मार्च दाननिफ्राय सोमावसारनो फोसावदों सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा मख'नो गोनांदि आथिखालाव रायजो सरकारनि गासै खामानिफोरा इ-अफिसनि गेजेरजोंनो मावफुंजायो आथिखालाव मोनबो खामानिया अफलाइननि गेजेरजों मावफुंजाया नाथाय हरखाबै 5 सान आबुङै बन्द जानानै दङ रायजो सरकारनि इ-अफिसफोरा आसाम नाङैनो मोनबो मावख'आरि खामानिफोरखौ मावफुंनो हायाखै दासान्दि मन्थ्रिनिफ्राय लानानै आईएएस एसीएस अफिसारफोराबो खेवनो हायाखै सेवा सेतु पर्टेल आरो सागान होनो हायाखै फाइलफोराव जायनि जाहोनाव रायजोनि खुंथाया जेंनाजों भुगिनो गोनां जागासिनो दङ आरो गोनां फाइलफोरखौ गोजाम मुगानि बादि लेखा बिलाइयाव लाबोफिननांगौ जानानै फैदों नाथाय मानि थाखाय बेबादि जेंनाया सोमजिखो बे जेंनाखौ मानो दासिमबो सुस्रांनो हायाखै खुंथाय सरकारा जानो हागौ बे सोंथिया गोबां सुबुंफोरनि गोसोआव सिखांदों बेबादि जेंना सोलिफुबाय थानाय समावनो मोनसे ब्रेकिं निउज सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा लादों सोमावसारनो थांखि नंगौ मार्च दानाव सोमावसारनो थांखि लादों सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा सोमावसारनायनि हुमखिजों प्रजेक्ट डाइरेक्टरेटनिसिम गांसे बिलाइ लिरदों सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा लाइजामनि गेजेरजों फोरमायदों दि थांनाय 2024 मायथाइनि जुन दाननिफ्रायनो दान बान्था मोनाखै सेवा सेतु पर्टेलनि मावफारियाफोरा 2024 मायथाइनि जुन दाननिफ्रायनो 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानसिम 8 दानसिम दान बान्था गैयालासे खामानि मावदोंमोन नाथाय बे खेबाव दान बान्थाखौ मोनाब्ला मार्च दानाव गोख्रों सोमावसारगोन होननानै फोरमायहरदों लाइजामनि गेजेरजों मावफारियाफोरा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो एसएसएलसी आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिव साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्री जिअग्राफी बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ